आर्टिस्ट को बाबा आर्टिस्ट माने तो मेथाइ खनगिरि जोंनि सिगाङाव नुजानानै दंफैयो दासिमबो बिनि Thôi cái là mới đi đâu. Hör da, Zurvor. Oh, hi. Musha. Mitras. Hello, भाई कैसे है भाई अच्छा है भाई अच्छा है Thôi với mà bây ông mà gì hả bạn sao đấy đi chung à Adir Mali Masih dulu sekali nih. Hamani suruh punna di bawah aku mah lagai dah lagau mau jadi holigo ini holigo Tujuh orang lagai dah Nungkurin ini nih dong Oh, siapa mulai? फंबायखौ सिनायाजानो हागौ फंबाया सबायझारिनिनो फार्मासिखा गासिबो सिनायखागोन लाबोनानै बिहर फंबायाबो खनो बिथाङाबो खनो बिथां फंबाय चाइनिसआ गोसो उनाव फैसिगोन बेजों लोगोसे आदा इन्द्रियाबो दहाय दान्दिसे खन खालामबाय आदा इन्द्रियाबो खनफिनगोन नै Sanai
बिदि